गसाइगाव गोथै सह मोनदों। सोरबा बुथारनायनि सन्देह खालामनाय जादों। गसाइगाव महकुमानि सिमलताफु पुलिस आउटपस्ट सिंनि गलादांगिनि बुरासारा दैसानि दैयाव गोजावनानै थानाय थासारियाव दिनै फुङाव सासे सुबुंनि गोथै सहखौ मोननाय जायो। गोथै सहआ दावागुरि गामिनि 35 बोसोर बैसोनि गबिन्द रायनि। गबिन्द रायआ दैयाव गबनानै थैदोंना सोरबा बुथारनानै दैयाव गारलांदों बियो रोखा जायाखैब्लाबो नखरनि सुबुं आरो गामिनि मानसिफोरनि बायदिब्ला बियो बुथारनाय जाथाय। पुलिसआ जाथाय जायगायाव थांनानै गोथै सहखौ बोखांनानै जाथायनि बिथिङाव नायबिजिरदों। मख'जाथावदि गबिन्द रायआ मैयानिफ्राय गोमानानै दङमोन।